लोगोफोर बयखौबो बरायहरनाय थाबाय दा जों जानायनि खायद' लायनो थांनो नागिरदों थांगासिनो आरो जोङो नै दा दखाना बन्द' ना जों दा बास गाखोनांसिगोनलाय मोनसे जायगायावसो लायनो थांनांसिगोन बास नेगासिनो जोङो दा बास नेगासिनो बास मोनफैबाय नै दा जोङो गाखोनोसै गाखोबाय नै दा खारगासिनो दा बारा गोजान नङा थाइबानि मोनसिगोनानो लोगोफोर बारा मोनफैबाय जोङो दा नै बासनिफ्राय ओंखारबाय बारस' नागिरदों लामा गारिया बिराद होंगो दोंगोथार बेयाव दखान मोनसिगोन दिनै बन्द'सो दाउ नाफ्रा बन्द' नै जों दा सिङावसो हाबगासिनो सिङावसो फानदों सिङावसो फानदों मानिबा बानायनो नागिरबाय लोगोफोर नै रेडि जाखाजोब्बाय बानायसै थाव होबाय पियास हाबाय बानलु बायदिसिना देजोब्बाय मस्ला मस्लि बानायनोसै होनोसै रेडि जाबाय थावा गरम जाबाय अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नै लोगोफोर सामब्राम होबाय माखासे एवफ्रामना दोनबाय बेनिफ्राय नै आरो बेखौ बानायनो नागिरलायबाय गासिबो रेडि जाखाजोबनाय होबाय नै बेदरखौ बानायगासिनो दसे खोबहाबनोसै होजोब्बाय नै मस्ला मस्लिफोरखौ गासिबो हालदै गासिबो होजोब्बाय मस्लाफ्रा खुनु बाखि गैया गासैखौबो होखाजोब्बाय अलरेडि स' बिदिब्ला नायलांबाय थादो नै आरो खोबनोसै नै दसे आरामसे खोबहाबनोसै नै लोगोफोर जाबाय अलरेडि जानांसिगौल' दा गोदौगासिनो नै बरियानो माबायदि नुदों लोगोफोर स' बिदिब्ला दोनथ'बाय लोगोफोर